ख्रिस्टान धोरोमखौ मुगैदोंब्ला बा ख्रिस्टानफोरखौ नोङो मोजां मोनाब्ला नोङो धोरोमखौ सोलाय। हेल' लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ'आवहाय गोरबोजों बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौहाय जोबजासिम नाय, ओमफ्राय कमेन्ट खालाम आं दिनै मा बुंनो सानदों। नोंथांमोना थाम्बनेल टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र' भिडिअ'आवहाय नुनानै मिथिबाय जानांगौ, नङा होमब्ला? दिनै आङो बेनो लास्ट होननानै आं सानो। आं देरहासार इस्लारि ब्रादारनिसिम माने भिडिअ बानायनाया बेनो लास्ट होननानै आं सानो। दिनैहाय नोंथांमोना बे ससे क्लिपखौ नुबोखाबाय, नङा होमबा? आं बेखौनो बुंनो सानो, जिथुनाखि थांनाय समाव देरहासार इस्लारि इउटुबार ब्रादारा, नङा होमबा, ख्रिस्टियानफ्रा बर'नि गाननाय जोमनाय कालसारखौ बावलांबाय, गारबाय, ख्रिस्टियानफ्रानो बांसिन लेथ्रा गानो होननानै बिथाङा बुंदों, नङा होमबा? दिनै बेखौ लानानै आङो बे भिडिअ'जोंहाय मोनथाम जाबाय आरो बेनो लास्ट होननानै आं सानो। बेखायनो नोंथांमोना भिडिअ'खौहाय जोबजासिम नाय, अब्लासो बुजिगोन। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना नैबे ससे क्लिप भिडिअ'खौहाय मोजां नायदे आरो बेजों लोगोसे साइडआव जिसु सिखांफिननाय बेनारावहाय साइडआव जिसु सिखांफिननाय दं आरो बेजों लोगोसे हिप्पि इस्टार सानडे लिरनाय दङ। ओमफ्रायहाय बर' ख्रिस्टियान आइजो बिथांमोनहा माबायदि मोसादों, मा फाव खालामनानै मोसादों, नोंथांमोना बेखौहाय नोजोर होनानै मोजाङै नाय। नुबाय दा देरहासार इस्लारि, जोंनि बर' ख्रिस्टियान आइजोफोरा दिनैनि दिनाव ओरैबायदि मोजाङै मोसादों, ओरैबायदि मोजाङै बर'नि कालसारखौ लाखिदों, बर'नि नेम खान्थिखौ लाखिदों। माब्रै बिथांमोना गाननाय जोमनायजों, जिथुनाखि दामनायजों देनायजों, सिफुंनि सुनायजों, खुन्दुं थावख्रि, नङा होमबा, बैफोरबायदि फिदिंनायजों बिथांमोना दिनै बर'नि नेम खान्थि, बर'नि कालसार, बर'नि गाननाय जोमनाय ट्रेडिशनेल ड्रेसखौ गाननानै दिनै आर'नाइ फालि लानानै, आर'नाइ जानजियाव खानानै बर' आइजो, बर' सिख्ला, बर' ख्रिस्टियान हिनजावफोरा दिनैनि दिनाव बेसेबां मोजां मोसादों, बेसेबां बर' हारिखौहाय रेसपेक्ट होदों गाननाय जोमनायखौ। अब्ला नोङो माबोरै बुंनो हाखो जे बर' ख्रिस्टियानफोरा बर'नि गाननाय जोमनाय हारिमुखौ बावगारलांबाय, गारबाय होननानै बोरै नोंनि खुगाजों बुंनो हाखो देरहासार इस्लारि? बोरै बुंनो हाखो? दा बेखायनो आङो देरहासार इस्लारिखौहाय बुङो गोरबोजों, नङा होमबा? दिनै बिथाङा ख्रिस्टियानफोरखौहाय
मानो थाखाय मुगैखो बा ख्रिस्टियानफोरनि आखल गियानखौ बबेनिफ्राय हमदांनानै बबे एंगेलजों नुनानै बिथाङा बिदि राव बुंनो हाखो थांनाय समाव नङा होमबा दा बेखौनो आङो एकदम गोसोआव बिराद दुखु मोनदों बिथाङा बुंनो हायोबा बुंनो हायो बर'फोराबो बे गोदान बोसोरखौ फालिनांगौ बा बर' ख्रिस्टियानफोराबो बै गोदान बोसोरखौ फालिनांगौ होननानै बिथाङा बुंनो हायो बेयाव बिदि बुङोब्ला आंहा जेबो अबजेक्ट बा आंहा जेबो दुखु मोननाय फैनाय नङामोन बा गुबुन आलादा ख्रिस्टियान ख्रिस्ट' सिबियारि बिथांमोनाबो जेबो माने दुखु मोननाय फैनाय नङामोन दा बिथाङा बैफोरबायदि डाइरेक्टलि बुंनायाव माने गोबां ख्रिस्टियानफ्रा दिनै दुखु मोनदों गोबां ख्रिस्ट' सिबियारि आइ आफा बिदा फंबायमोना गोबां दुखु मोनदों देरहासार इस्लारिखौ दिनै बियो बिथाङा सासे ख्रिस्टियान जानानै बैफोरबायदि रावखौ बुंनो समायामोन गिबियावहाय आङो बयखौबो बुङो देरहासार इस्लारिखौल' नङा बा सोरबा माबाखौल' नङा ख्रिस्टियानखौल' बा सोरबा हिन्दुखौल' बा सोरबा ब्रह्मखौल' आङो बुङा नैबे बाथ्रा फंसेखौ धोरोम नङा होमबा धोरोमखौ बयबो रेसपेक्ट हो सोरबा बाथौआनो जा सोरबा ब्रह्मआनो जा सोरबा अनादार सोरबा ख्रिस्टान नङा होमबा सोरबा मुस्लिम बेफोरबायदि माबाखौहाय गुबुननि धोरोमखौ नोङो फोथायाब्लाबो गुबुननि धोरोमखौ नोङो मोजां मोनाब्लाबो मालाब्लाबो मालायनि सिगाङावहाय जानला मोनला बखिनाङा बुंनानैबो दाला रेसपेक्ट होनो सोलों हायोब्ला आं बेखौसो बुङो नङा होमबा लोगोफोर गुबुननि धोरोमखौ नोङो रेसपेक्ट होआबा नोंनि धोरोमखौ सोरबा माबा मोनसे गाज्रि बुङोब्ला नोङो सहायना थानो हागोन बा नोङो माबा मोनसे बुङालासिनो थागोन नामा थानाय नङा नङा होमबा दा बिनिखायनो आङो देरहासार इस्लारिखौ खावलायो बिथाङा ख्रिस्टान धोरोमखौ लानानै एथ'ग्राब निग्लेक्ट गोसोआव दङब्ला बिथाङा ख्रिस्टान धोरोमनिफ्राय ओंखारनायानो स्रा नङा होमबा आरो बिथाङा ख्रिस्टियानफोरखौ बै जिथुनाखि बैसागुखौ फालिनो थोननाय हिसाबै बिथाङा थोननो लुबैदोंब्ला बिथाङा गावसिनि गिर्जायाव गावसिनि मन्दिराव थांनानै गावसिनि मण्डलिनि रायजो राजाफोरखौ बुंहै ससियेल मिडियायाव दा बुं नङा होमबा गावसिनि मण्डलिनि रायजो राजाखौ थांनानै गिर्जायावहाय जिथुनाखि गिर्जा जायो नङा होमबा बै समाव बिथाङा थांनानै नांगौबा बुंहै बयबो थौ बैसागु मोसाहैनो जाग्लुंहैनो लोंग्लुंहैनो होननानै थां आं गुबुनखौ बुङा जास्ट देरहासार इस्लारिखौल'सो बुंदों मानो होनबा बिथाङा ख्रिस्टान आंबो ख्रिस्टान बिनि थाखायसो बुंदों आं रायजोफोर नोंथांमोना गुबुना रावबो दुखु मोननाङा आं बेखौसो लुबैयो दिनैनि दिनाव गोबाङा देरहासार इस्लारिखौ मोजां मोनदों मानो देरहासार इस्लारि नङा होमबा ब्रादार दिनैनि दिनाव नोंखौ गोबाङा मोजां मोनदों मानि थाखाय नों मिन्थिगौ ना नोङो मिन्थिनाय नङाबो जानांगौ दिनैनि दिनाव नोंनि बुंनायखौ बयबो गोबां मानसियानो राइट नोंनियानो सैथो होननानै बुंदों नाथाय मानि थाखाय नों बुजिगौ ना बुजिनाय नङा आरो आंबो बुंनाय नङा दिनै बैसाग मास इंराजिनि एप्रिल 15 तारिख बैसाग मासनि 1-2 तारिख नङा होमबा दिनै बोसोर गोदान जायो दिनै बेखौहाय ख्रिस्टानफ्राबो फालिनांगौ होननानै बुङोब्ला आङो जेबो नांजानाय नङामोन बैसागु होननाय लोगो लोगो जोंनि ख्रिस्टानफ्रा बैसागुखौ रावबो फालिया सोरबा लोंनो हागौ सोरबा जाहैनो हागौ सोरबा रंजाहैनो हागौ नाथाय गासिबो खालामा मानो होनबा आङो मोनसे धोरोमाव दङ आङो बै मोनसे धोरोमनि रुल एन्ड रेगुलेसन बा बै धोरोमनि नेमखान्थिखौ फल' खालामनांगोन बा सोरबा बै बाथौआबो बाथौनि जिनाखि नेमखान्थि दङ नङा होमबा बेखौहाय फल' खालामनांगोन नै बेफोरबायदि जायोब्ला देरहासार इस्लारि हायोब्ला नोङो ख्रिस्टान धोरोमखौ मुगैदोंब्ला बा ख्रिस्टानफोरखौ नोङो मोजां मोनाब्ला नों धोरोमखौ सोलाय बेवहाय जोंहा जेबो अपसन बा जेबो गाज्रि मोननाय गैया आरो नोङो हायोबा नोंनि न'खरनि मानसिखौ लानानै थां जोंहा बेयाव जेबो गाज्रि मोननाय गैया आरो हायोबा नोंनि मण्डलिखौ नोङो बोसोनै थांनानै बयबो थौदो होनलायनानै जोंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया आरो आं नोंथांमोननि मण्डलिया बै नोंनि बाथ्राखौ मालाब्लाबो गनायना लानाय नङा बेखौबो आङो फोथायनाय दङ नोंनि मण्डलिनि रायजो राजायानो नोंनि बै बाथ्राखौ फंसेबो खोनासंनाय नङा होननानै आंहा फोथायनाय दं आङो सानो
दिनैनि दिनाव एग्जाम्पल नोंनि न'खराव माबा मोनसे खैफोद जाबाय लोमजाबाय साजाबाय प्रार्थना खालामनो थाखाय नोङो सोरखौ नागिरगोन नोंनि मण्डलिनि ख्रिस्टानफोरखौ नोंनि न'खराव बेमार आजार जादों दाहायबाबो हामाखै नोंनि धोन सम्पति माला जागोन माला मा जालांगोन नोङो जेबो पात्ता मोननाय नङा इसोरा रागा जोंनांगौबा देरहासार इस्लारि ब्रादार नों आंखौ गाज्रि मोननानै जेबो लाब गैया नों आंखौ दुखु मोननानै जेबो लाब गैया मानोना सैथो बाथ्राखौ आं बुंदों नोङो ख्रिस्टानफोर होननानै बुंनाय लोगो लोगो नोंनि न'खराव गिदिर खैफोद जाबाय बेमार आजार प्रार्थना खालामनोबा नोंनि न'खराव माबा मोनसे जानानै सोरबा नङा सोरबा रुंसारि जानानै थांबाय नोङो सोरखौ नागिरगोन बै नोङो ख्रिस्टानफोरखौ मुगैदों बै ख्रिस्टानफ्रानो नोंखौ हेफाजाब होगोन बै ख्रिस्टानफोरखौनो नोङो नागिरनांगोन नै बेफोरबायदि जागोन बिनि थाखायनो नोङो सानै हयै एसे भिडिअफोरखौ बानाय आरो आंनि नोंखौ बुंनाय बा नोंनि सायाव भिडिअ लाबोनाया बेनो लास्ट होननानै आं सानो आरो आं भिडिअखौहाय माने लाबोफिननाय नंला नोंनि सायाव होननानै आं सानो अब्ला लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय नोंथांमोना रावबो गाज्रि मोननो नाङा आङो गुबुननि आनादार धोरोमखौहाय गोरबोजों रेसपेक्ट होयो सोरबा बाथौआनो जा सोरबा मा होनो ब्रह्म सोरबा बिदिनो माबा माबि आङो बारा मिन्थिजोबा आङो बयनिबो धोरोमखौहाय रेसपेक्ट होयो गोरबोजों आरो मा होनो जोङो बे बुहुमाव थांना थासान्दि बा बे संसाराव जोङो गासैजोंबो बिदा फंबायसो आंनाव सिखाजों हायोब्ला आंनि गोदनायाव सिखाजों हायोब्ला आंनि गोदनाया जगोन बै थै गोजा ओंखारगोन बै सोरनिबा मोदोमाव सिखाजों हायोब्ला बा ब्लेडजों हायोब्ला बैनि थैयाबो एखेयानो गगोन आरो बे संसाराव जोङो गासिबो सोरबा हिन्दु ख्रिस्टान गासिबो अनज्लायनानैसो थानांगौ धोरोमफोरखौ रेसपेक्ट होलायनांगौ सोरबा सोरनिबा धोरोमखौ मुगैनो नाङा आंनि धोरोमखौ नों मुगैनो नाङा नोंनि धोरोमखौ आं मुगैनो नाङा जों बयबो अनज्लायनानैसो थानांगौ थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय